लागावनै नावजों बारनांसिगोन, नावजों थिखोनांसिगोन गारिखौ नै नायबाय था। गाइस दा थांगासिनो जोङो गासैबो जोंना सान्थिपुराव। मानसिफ्रा बारस'दों। हाय गाइस, नै आमथेखानिफ्राय फैनानै जों नै आइफवालि ब्रिज मोनबाय, नै बानायगासिनो दा। ओरै नाहरबानो नुबाय नोंथांमोन। दा नायबाय थादो, नै गाव दै लोमो नालाय थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय बेखौ बानायगासिनो, सोलिगासिनो मथा मथि कनस्ट्राक्सना। दा माब्ला हायो बानायनायनि सायाव जाहैबाय। दा बानायलांथोंसै, नै मानसिफ्राबो नै फैगासिनो थाबाय, नै थांलाय फैलाय खालामगासिनो गाहायजोंनो। दा बानायलांबाय थाबा जासिगोन, लासैनो कमप्लिट जाबा मोजां जाबाय, सुबिदाबो जाबाय मानसिफोरनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय। दा गाइसमोन नायदो, नै बेनो आइफवालि दालाङा। ओमफ्राय पिकनिक स्पट जाग्राया बैथिं जाहैबायमोन, बैथिं थाबाय। 200नि मोनसे दिनै 100नि सोबाय। मानसिफ्रानो थांलाय फैलाय जागासिनो। थांगासिनो जोङो आइफवालि दालांखौ नोंथाङा नुखाबाय। खासिबारियानो खासिबारि गाहायजों सफैलायबाय। दालाङा गोलावानोलै, एसे गोलावथाय। अन्थाइआबो गोथां जालायखो बेलाय, अन्थाइआ गोथां स्टाइल एसे। लागाव नै नावजों बारनांसिगोन, नावजों थिखोनांसिगोन गारिखौ नै नायबाय था। थक्था होनानै थिखोबाय गारिखौ, उफाय गैया बारलांनांगौ जाहैबाय। बिदिनो आंबो बेजों बारलांसै, नेनानै दं आंबो नै। दा माबानोसै, थिखोनोसै आंबो।
गोदानसो दालाङा बानाय गोदानसो जाजोबाखै नै दासो जाहांदों बे मोनसे मोननै दालां बारनांगौ आरो ना र' थांगासिनो दैया नै बैजोंबो दं दालां फिसा थांनायाव नै गोथौथार माथो नै गोथौथार जागोनदां लासैनो दे नै दा जों क'क्राझार मोनफैबाय सानथिफुरावनो थांगासिनो दा माला मोनहैयो नायनोसै नेनांसिगोनबो गारियासो सहैहोसिगोन जोंखौ स्पिड सालायनो हाया बारा स्पिड सालायनाय माने लासै लासै दावखोलांगासिनो बागान थांनायनि उनावबो लामाया सोमखोर सोमखोर मोजांथार लामाफ्रा बरिया हाइ फाइ लामायानो बांसिन जेरावबो दाना दे नायलांबाय थादो गाइसमोन गाइसमोन दा जों नै सानथिफुर बाजार मोनफैबाय नायलांबाय थादो नै सानथिफुर बाजारा बेनो बे लाना मा जादों सोरबाय थांबाय सिनेमा सोर मोनबाय मिथिला नै सानथिफुर बाजार मोनफैबाय दा नै बेनो जोंना नै जों आलासि जाफैनाय लोगोआ नैलाय सारा बोसोरनैनि उनाव हिनजाव लासिगोन नैलाय खोन्थाखाबाय गावनो बिसिनाव आलासि जाफैदों जों दा बोसोरनै नङा होमबा दा नांथाखो माया एखे नङा आंना एसे खम नै आसोला मा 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 खोन्थाखो नै खोन्थालागासिनो इउटुब चेनेल दं नालाय बेखौनो खोन्थागासिनो बेबो नैबे डेस्कटप जाहैबाय नै लोगोनि रुमाव सफैबाय जों नै बाहेरायाव थांबाय दा लोगोआ फैफिनगौ खोमा डेस्कटप दं डेस्कटपजों बानायो इदि स्टेन्डबो दं बिथांना आरो बर्डबो दं बर्डजों बानायो अनजालुआ जोंखौ जाहोबाय जानला जाबाय सानमोनहा बेदर बयलार जि बुरजा बुरजा फैबाय सथि जों जि गोजाननिफ्राय फैबाय खैला मैलानिफ्राय नुयैब्रायलाय जाबाय जानो हाला नै आंगायजोब्बाय नै बेदर दं दाउ फाजा दं अनला नाथुर ना माथाय टमेट' अनलाजों टमेट' जर्दानानो जागासिनो जर्दान सारा नायदो बेनोमोन दहाय आं खोन्थानो नागिरनाया दाउदै फाजाबो दं नै दाउदै बावदोंसो आं खोन्थानो जासिगोन जाखांबाय आंहा दे जादो